चलिए शुरू करते हैं। नै गोथाव देदों नैबे फानलु नैबे हाइजें नैबेबो हाइजें दानिया हाइजेंखौ बेसेबांसो होगोन होजोबगोन अमा बेदर रुनानै जों हाइजेंखौ नैथिं माने एसेल' होखो होनोसै बेखौ देग्रोनोसै जेनेबा गासै नैखौ होदो फानलु होनोसै एसे देग्रो मोजां देदो आरो आथिं जों बेदर दं उपाय गैया अराव संनांदों अरदाबाव नै आद्रा गरमाव बेयाव जेबो होथ'वाखै जोङो बेदर होगासिनो बेयाव जेबो होथ'नाय जायाखै अराबो औवा बनसो बोननानै होनांदों बन गैया अखा हानानै बेवा बेखौबो होनो नागिरबाय जों नोरसिं बिलाइ दासो लायब्रबदों Oh my God! Wow! हाइजें देबाय बेखौबो बेयावनो होदों जोङो सामब्राम गुफुर बोसोर बिलाइखौल' होदो बरिया नोंथांमोना नायलांथाव आरो गोथाव जानायखौ जोंसो बेदर संग्राफ्रा उपाय गैया गरम नालाय गोदाव सोराव मेलौखा संनांदों नै बिथाङाबो माबागासिनो बिथांनो होगासिनो जगारखौ आरो मोनसे बुस्थु लायबावनांगौ लायनो र' नै दायो बेयाव हाइजें होखांबाय नोरसिं बिलाइ होखांबाय सामब्राम गुफुर फानलु दायो सामब्राम गोजा होगासिनो जेनेबा बेखौ नायलांबाय थाबा मा होयो जों होनायफोरखौ नुलांगोन औ गथा होदों ओमफ्राय बेखौ देगोन दायो एसे ना बिदिनो होगोन देला दा बिदिनो होगोन माने जों बेखौ बे मडेलफ्रा नै देन्जारसो नायलांबाय था मा होयो मा गेब्लेबां लायो इयो गेब्लेबाय ओमफ्राय उनाव आरो माबा होनाय नुबावगोन जोंना नायलांबाय थाबानो जाबाय बानायगासिनो रुदोंसो आरो जों दा नैयाव जेबो होथ'वाखै नै बेबो आरो बेदरा नै बिदि Oh my God! Wow! देखायग्रोदां जेबो होआखै बेयाव संख्रिबो होआखै ना संख्रिबो होआखै होनायालाय जेबो होआखै दासो होगोन दायो होनोसै जोङो नायदो होजोब्बाय ओमफ्राय हालदै होआ दा बेयाव जेबो हालदै होला दै आरो मैदा एसे रानबावनांगौ होनबाबो होखाबाय आरो ओमफ्राय आरो मा होबावगोन मेवाखौ दसे थाना होसिगोन बिदि कालारा जाबाय डिजाइना लास्ट नुनानै औ मेवा होनसै नै मेवा बेखौ होनोसै जोङो बहुत बढ़िया मुन्ना hopdोंना सोला
Ya. Panas deh, kenapa? Được rồi.